दिनैनिफ्राय क'क्राझारनि मोनथाम थावनियाव जोंहा नैबे दतमा सालाकाटि आरो आफलागाव बे मोनथाम गेलेग्रा फोथाराव बड'लेण्ड सिएम काप 1.0नि काउन्सिल लेभेलनि बादायलायनाया जादों आरो फाइनाल गेमा फैबाय थानाय जुलाइ दाननि 15 खालाराव क'क्राझारनि साइ स्टेडियामाव जागोन आरो दा नैबेहाय दतमानि बे गेलेग्रा फोथाराव गेलेजेननाय हिसाबै गरेस्वर आरो सालबारि बे मोननैनि गेजेराव गेलेगासिनो दङ आरो जोङो गोजोनदों दिनै गिबि खेब बे बड'लेण्ड सिएम कापखौ खुंनायावनो जोंनि ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा बे गेलेनायखौ खुंनायाव मददथि होदों एबा नायनो थाखाय फैदों गेलेगिरि बिथांमोनखौ थुलुंगा होदों आरो जोंनि गेलेगिरिफ्राबो गामि लेभेलनिफ्राय एबा VCDC लेभेलनिफ्राय समष्टि लेभेल जिल्ला लेभेल आरो दानि काउन्सिल लेभेलसिम गेलेफैनो हाबाय आरो गिबि जोंनि बे बड'लेण्ड सिएम कापनि जागायजेननायावनो हादरनि गिबि मन्थ्रि गाहाय मन्थ्रि बिथाङा गावनि मन कि बातआवबो मोनसे बाथ्रा लाखिनानै बे गेलेनायखौ हादोरनाङारि खालामनायाव मदद होबाय दा बेखायनो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोङो मोनसे थांखि लानानै जिहेतु बे गेलेनायखौ खुंदोंमोन जे जोंनि गेजेराव गेलेनायखौ आरोबाव जोलुर गेलेनायखौ आरोबाव मुंदांखा खालामनो आरो जोंनि गेजेराव गेलेगिरि सोरजिनो थाखाय आरो जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव खौसेथि अनलायनाय आरो बादायलायनायनि गोसो सोमजिहोनो थाखाय बे गेलेनायखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुश्री प्रमद बर' बिथांनि सानखांथिजों आरो बिथांनि अनसुंथाइजों बा बिथांनि हामलायथिजों बे गेलेनायखौ खुंबाय थादों बेखायनो बाहागो लानाय साफ्रोमखौबो आं साबायखर जासिबाय जिहेतु दुरान कापआव जोङो बड'लेण्ड FCनिफ्राय गेलेनो थाखाय खाबु मोनो दा बे हिसाबै नैबे सिएम कापआव जायनो साबसिन गेलेगोन आरो गल सोगोन बिथांमोनखौ बड'लेण्ड FCआव सायख'नानै दुरान कापसिम गेलेहोनायनि खाबु आरो बेखौ मोनगोन आरो जोंहा सन्तोष ट्रफि फैगासिनो दङ बा बेबायदिनो माखासे नेसनेल लेभेलनि गेलेनायनि स्टेटआ गेलेयो जिहेतु आरो बेवहाय जोङो जोंनि बड'लेण्ड FCनिफ्रायबो बे नेसनेल लेभेलाव गेलेनायनि थाखाय स्टेटनि जि सेलेक्सन बे सेलेक्सनाव बिथांमोना डाइरेक्ट एन्ट्रि मोननायनि थाखाय खाबु मोनो। काउन्सिल लेभेलाव जाय उइनार जागोन बिथांमोननि थाखाय माबा औ नंगौ काउन्सिल लेभेलाव जाय उइनार जागोन बिथांमोननो 150 लाख एबा 1.5 लाख बिथांमोननो रांखान्थि बान्था होनाय जागोन आरो गल्ड मेडेल आरो बेनिफ्राय जायफ्रा रानार्स आप जागोन बिथांमोननो 75,000 लोगोसे बिथांमोननो रुपानि मेडेल आरो थामथि बान्थानि थाखायबो जोङो बेहाय राहा दोननाय जादों थामथि बान्था बिथांमोनाबो ब्रन्जनि मेडेलजों लोगोसे रांखान्थि बान्था मोनगोन आरो साफ्रोमबो गेलेगिरि बिथांमोना जोंनि काउन्सिल सरकारनिफ्राय गांफा गांफा सार्टिफिकेट